सहायनोनो हाला आं हाजार नांलाय फनजों नांलायोमोन आब' सनिया कुइननि गाबनायखौ नुनानै गोबां दुखु मोनदों आरो माखासे मानि बाथ्राखौ आंहालाय मा जादों साननांगौ गोबां बुंनांगौ दङ आरो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो माखासे इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखायबो आं लाबोगासिनो दङ जायफ्रा इन्टारनेसनेलाव फरायहैनो गोसो फरेनाव बा जोंनि स्टेटनि आउटआवबाबो नाथाय रां रुफा गैया अब्लाबो जे बै फरायहोग्राफ्रा नोंनो मोजां स्कप होनानै रां रुफानिबो नोंनो मदद होनानै फरायहैनो हानाय जायफ्रा हटेल मेनेजमेन्ट डक्टर लाइन नार्स लाइन फार्मासिस्ट लाइन हटेल मेनेजमेन्टफोर गासिबो बैफोरखौ स्कप मोननोब्ला नैबे भिडिअखौ नायजोब आरो कन्टेक्ट नाम्बारखौबो आं होगोन जों फ्लाइट हमहैनो आर्लि मर्निं गामसा गाननानै जाब्बा जुब्बा गरमफोर नालाय थांनो नागिरदों हाखु दाखु जाबाय आं सिखारनाया फुङावनो सिखारदोंमोनबाबो अखा बार बिराद दोनै दाबो अखा बिराद फैगासिनो दङ ओरैबायदि मोनसे गोजान जायगायाव हान्थिलांनो नागिरबाय गोबाव प्रग्राम नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन भिडिअजों माजों गारिखौ दाबसे जायगायाव पार्मानेन्ट जालांनोसै थांगासिनो आरो दायो माला मोनहैगोन डिसटेन्सआबो गोजान जायो नालाय जोंना क'क्राझार टु गुवाहाटि एयारपर्ट ओमफ्राय रुपसि एयारपर्टआ जुदि सोलिबाय थानायमोनबालाय आरो जेरावबो कानेक्टिं डमेस्टिकबाबो बिराद मोजां जागौमोन आरो बियो गोदोनो जोंनि नैबे क'क्राझारनि कारिगाव एरियाफ्राव जायोबाथ' साबद्रायबायमोन गैया लामायाबो रिपेयार नांजोबथारसिगौ जालांबाय बिदिब्ला थांग्रोनि आवगायलांग्रोनोसै हाखु दाखु स्पिड आङो ट्राभेल खालामगासिनो दङ गारिखौ दाबसे जायगायाव दोनबोबाय बिनि उनावहाय सनिया कुइननि खोथाखौबो आं बुंगोन आब'निखौ जियानो जा दा खोथाया जाहैबाय जायफ्रा आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन हटेल मेनेजमेन्ट नार्सिं लाइन आरो मेडिसिननि लाइन गोबांथार बेफोर स्कपखौ मोननोब्ला जोंनिनो बर' सुबुंजों कन्टेक्ट खालामनो हागोन सोरबा एजेन्ट मानसि लांग्रा बिदि नङा जाय जायगायाव गावनो मावखायो खुद आं एक्सप्लर खालामनो थांगासिनो दङ जे इन्टारनेसनेल आउट अफ इन्डियायावबो स्कप थांनायनि आरो जोंनि स्टेटआवबो बैफोरखौ नाथाय न'खराव गैया नोंहा फैसा गैया गथ'फोरखौ फरायहोनो बा गथ'फ्राबो फरायनो गोसो बिमा बिफाया हाया नोंनि थाखाय फुल गासैखौबो मेनेज खालामना होनाय जागोन नोंनि फरायनायनि थाखाय थाखा फैसानि बिथिङाव आब' सनिया कुइननि गाबनाय आं भिडिअ नुदों गैयामोन आं बारा होमबाबो आं दिनै फुल नायजोबदों दिनै गोबाङा बुङो जे मानो न'खरनि खौरांखौ लाबोलायनांगौ नंगौ सैथो आं सहायनोनो हाला आं गोदाव सोराव बिदि गावजों गाव बिदि जानाङामोन आरो सानैजों हाजार नांलाय फनजों नांलायोमोन गाज्रि होनलायोमोन खिन्थु बिब'खौ बिदि माथो होननो आंखौ सिरि थानो थिनदोंमोन उफाय गैया आं आनसारथ' होनांगोन ना आंखौबो प्रटेक्ट खालामनांगोन ना आंनि नामखौ एफा गाज्रि बिदि बे जायगायावनो थानानै गाहाथ' गुवाहाटियाव रावबो मानसि गैया सिनाया जानो हागौ आंनाथ' बहुद सिनायजोबो न'खर दं फेमिलि दं आंखौ ससियेल मिडियायाव लाबोलायना अब्ला मानो बिब' जानानै गंनानै थादो मादो आरो बेसेथो गाज्रि नाम सुजाबाय थानो नङा होमबा सनिया कुइन बा सोरबा जाय मानसिफ्रा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो सिनायो ससियेल मिडियानि थ्रुयै न'खरनि मानसिफोर आरो बाहेरानि मानसिफोर सिनायो दा सिनायनायाव गाज्रि मुं सुजाबाय थायोब्ला सिरि थायोब्लाबो मा गाज्रिखा बेनो सिरि थादों बिदिबो जायो थ' मा जाहैयो दै आरो नै नोंखौ नैबे एटेक खालामथारबाय नों खालामबाय थाजागोन ना बिसोर गावनि आंगोबाबो खालामबाय थाजागोन निस्सय नोङो बाव ब्लक होगोन एटेक खालामजाबाय थानाय नङा
बे गोफार बुस्थुजों बेबो गब्लङोबा दैया गलांजोबगोन थिग बेबायदिनो नोंखौ एटेक खालामोब्ला नोंबो गावखौ हमथाथारगोन प्रटेक्ट खालामगोन बुयोब्लाबो मायोब्लाबो थिग बेबायदिनो उफाय गैया जायो दा बुहुला बेसो जाय लाबोजेनग्रोग्रा ससियेल मिडिया मानो लाबोजेनो एटेक खालामजेनबाथ' प्रटेक्ट खालामखानांगोन खनसेयाव दे खालामासै मिथियैयाव बुबाय नोंखौ बा एटेक खालामबाय दे थाबाय खननैयावबो थाबाय खनथाम खनब्रै हाया ना अभारनो बिसोरथ' सयज' खालामो प्रटेक्ट खालामखागोन गावखौ बासायनो नाजाखागोन बयाबो बे सानाय बा माबा मोनसे गोसोनि सानाय बे थाखायो थ' जायफ्रा इसिबां सेन्टिमेन्ट गोनां बिसोर मालाबाबो लाबोग्रोआ फानग्रोआ न'खरखौ आं बेखौ सानो आरो दा उफाय गैयाबाथ' मा सैथोआ सैथो बुंबाबोथ' रावबो फोथाया अब्लाबो उफाय गैयैयाव मा जायो भिडिअनि थ्रुयै बुंफैनो गोनां जायो दिनै सनिया कुइन बिब'आबो बेबायदिनो गोबां दुखु फोरमायफैदों गाबफैदों बिथांमोननि गेजेराव मा जादों न'खराव बिथाङा सैथोखौनो बुंदों फन हरनानै नांलाय हरमोन मामोन बा गिदिर इसुफोर जाथारदोंबा रायजो लानानै सल्भ खालाम रायजो दं मानो ससियेल मिडियायाव होग्रोयो आरो होग्रोबाथ' बै होजाग्रायाबो उफाय गैया जायोना बार उनावहाय फानजाबाय थायोब्ला आं बेखौ सानो आरोना जिखुनु जा दुखु मोनो बेफोरबायदि नुबा आरो गोबां खोथा बुंनांगौ थाब्लाबो बुंजोबजाया गोबाङा बुंनो हागौ मालायखौ बुजायनो फैदों गावनिखौ माबाग्रो माग्रो बुंनोबो हागौ नाथाय मा खालामनो ना बुजिदों जोंथ' बुजियै जाबाय थानो हाया दा जिखुनु जा आं थांगासिनो दङ फ्लाइट टाइमा एकदम आंना हाखु दाखु जागोन बायदिसो मोनबावबाय आं एबारबो ओमफ्राय आं थांगासिनो दङ मोनहैथारसिगोन ओमफ्रायहाय बेनिफ्राय आं थांगोन एक्सप्लर खालामहैगोन आं खिथाग्रोखाबाय कन्टेक्ट नाम्बारखौबो होखाबाय दहाय बुंनाया जायफ्रा गोसो गुदुं कन्टेक्ट खालामदो थाबैनो बे अपरचुनिटिखौ आजावनानै लादो आरोना बिमा बिफाफोरबो नायदोंब्ला शेयार खालामनो हागोन मेनलि बर'फोरनि थाखाय आं बेखौ भिडिअ बानायदों